खुलुमबाय गासै खौरांगिरि नोंथांनिसिम आंनि खुलुमनाय आरो बावनाय जासिहरनाय थाबाय। थांनाय साननैनिफ्राय आं मोनसे खबर मोनबाय थादों आरोखि ना जे बेकि दैमायाव जाहाथे माने इलिगेल भाबै जावनानै हाद्रि अन्थाइ माबा माबि फाननाय आं खोनानो मोनदों। बि माबायाव बिथां जोंहा मानगोनां दिगन्त गयारी बिथांनि नामखौ आं मिथिनाय माने खोनानो मोनदों आरोखि। आं बिथांनि पार्सनेल सेक्रेटारि हिसाबै आं दिनै मोनसे खोथा बुंनो सानदों जे बिथाङा सासे समाज सिबियारि मानसि, बिथाङा बिजनेस मावो, बिथाङा फार्स्ट क्लास कन्ट्रेक्टर मानसि। बिथांखौ बिदि गेजेराव लाबोनायखौ आङो बहुद आं माने आङो एसे दुखु मोनदों, जों गासैबो दुखु मोनदों। बिथांखौ सोरबा आं सानदों आरोना सोरबा बिदि मानसि जौगानायखौ नुनानै सोरबा टारगेटसो लादों नामा आं बिदि सानदों पार्सेन्ट। आङो रावनिबो एगेन्स्टआव बुंनो थाङाखै, आं रावखौबो टारगेट लायाखै। नाथाय दिनै सासे इमान जे हेल्पफुल मानसिखौ जे बिदि थारमाने माबा मोनसे नाम गेजेराव लाबोनायखौ आङो जोबोद दुखु मोनदों। थारमाने जायनि नामाव बे महलानो गैया, बे कुनु माबायाव जरितआनो गैया, मालाबा बिदिनो फैनानै बिथाङा मानसिखौ सहाय खालामफैयो आरो बे जन्मगत स्वभाबखा। आगोलनिफ्रायनो बे मानसिनि सोरबा जुदि उसुबिदा जायोबा बे सहाय खालामगोनखा। नोंथांमोनाबो गासिबो महलनि नामा मनिका ब्रह्मनि नामाव दं। बिथाङा जास्ट ओरैनो गेजेर जास्ट बिथाङा माने गोजानाव थायो नालाय ओरैनो जास्ट माब्लाबा हेल्प बिहरनायाव फैयो। ओमफ्राय गेजेर बिथांखौ दा हा अन्थाइ बे दैमा ओरैनो अबैध भाबै जावनाय बिदि बिथाङा जावनानै फानबाय दं, बिदि एलिगेसन मोनसे लगायदो, फल्स एलिगेसन मोनसे लगायदो आरोना। बिथांनि नामाव जिहेतु गैयानो बा बिथाङा जिहेतु जरितआनो गैया, बिथांनि नामखौ फैनायखौ जों जोबोद दुखु मोनदों। थारमाने नैबे दिनैनि प्रेस मिट होनायनि खारनानो जाहैबाय जों मोनसे क्लियारिफिकेसन मोनसे होनो थांदों रायजो राजा नोंथांमोननिसिम जे बिथाङा बयजोंबो मिलायना थाग्रा मानसि, बयखौबो हेल्प खालामग्रा मानसि। गतिके हयथ' बिथाङा बे मोनसे केसावबो, नैबे महलनि केसावबो बिथां मनिका ब्रह्मखौबो साधारन भाबै मोनसे साथे सहाय खालामदोंमोन नामा, बिनिनो रायजो सोरबा दुथांफोरा सोरबा जाहाथे गाज्रि नोजोर होदों नामा आं बेखौ सानदों। थारमाने जाहाथे रायजो राजा नोंथांमोना जाहाथे गाज्रि साना बेखौ। थारमाने बिदि फल्स एलिगेसन लगायलायबा बिथाङाबो भबिष्यत मोनसे दं, बिथाङाबो भबिष्यतआव रायजो राजाखौ मोनसे नायफिननायनि मोनसे सिमां दं। बै सिमाङा जाहाथे बिथांना फेलें थाङा बेखौनो मानसिफोरनि सिगाङाव आं दिनै खुला भाबै प्रमान होनो आं फोरमायनो दिनै आङो बेयाव जिरायना जादों। बिनि नामैथ' महल गैया। आङो थांनाय साननैसोआव जितु निउस पर्टेलाव आं गाबबाय थानाय खोनादों, आं ओरैनो खबर लानायदोंमोन। आङो दंबायबायनोमा, आं पार्सनेलि आं मिथियाबो जानोबा खोमा होननानै बे खबर लानायाव आं मोनदों जे बिथांनि नामावथ' खुनु महलानो गैया आरो महलावथ' बिथां दिगन्त गयारी बिथांनिखौल' नामखौल' लानाय जादों। जायबा जेनेबा दाथ' गाव गैखायानो, बे महलयाव गावथ' जरित नंखायानो। आरो बिनि उनावबो आङो नुनाय मोनदों जे बिनि अनगायैबो मोनब्रै मोनबा महल सोलिबाय दं। आङो एक्सुवेलि बे महल टहलनि बिखय आं बारा मिथिबाङा, आं बारा एसेबां सिङाव थांनोबो गोसो गैया। खिन्थु आं नुनो मोनदों जे मोनब्रै मोनबा गाहाम महल सोलिगासिनो, बेफोर सोरनि माबायाव सोलिदों। खिन्थु आं नैबे दिगन्त गयारीया जितु नामाव सोलिबाय दं बे एक्सुवेलि मनिका ब्रह्मनि नामाव दं। बा मनिका ब्रह्मनो सरकारि स्वीकृति मोननायखा, सरकारि भाबै पारमिसन मोननायखा, सरकारि भाबै सोलिबाय दं। बेखौ कुनु मानसिफोरा होनबाय दं जे पुलिसफोरा मेनेज खालामजादों नामा, बेखौ जेनेबा बे गभर्नमेन्ट टेक्स होखानानै टेन्डार मारिनानै लाखानायखा। दा जोङो बेखौ जों रायलायदो, गाज्रि मुङाथ' जेनेबा लाखानाय जाबायानो दं, निउसाव साननैयानो जाबाय, बहुतआनो मिथिबायबो। सासे मोजां मानसि बिदिनि सायाव जुदि गाज्रि नाम फैबाय थायोबा बेफोर जोबोद दुखुनांथाव बाथ्रा आरो भबिष्यतआव हेम्पार जानायनि मोनसे बाथ्रा फैयो। दा आङो बिथांजों रायलायनानै इयुनाव जुदि जोङो बिनि बिखय जुदि जों मानहानि जुदि केस होनांगौबाबो जोङो बेखौ डिसकासननि सायाव लानानै जों नोंथांमोननि सिगाङाव जों फोरमायगोन। बेखौ जोङो जुदि जुदि बिनि अनगायै जुदि माबा मोनसे जोङो राहा लानो गोनांबाबो जों डिसकास खालामनानै बेखौ नैबे सानसे साननैनि गेजेरावनो नोंथांमोननिसिम जों फोरमायगोन।